Hello everyone, welcome to Supernatural Lifestyle YouTube channel. बयखौबो Supernatural YouTube channelआव बरायनानै लाबाय। दायो जों बर'नि मुंदांखा मेथाइ सुजुगिरि सुरहोग्रा आदा मुसुखा गयारिनि दोंसे मिलौदो गस्पेल संखौ खोनासंनि। अफिशियेल रेकर्डिंनि सिगां रिहार्सेल खालामनाय नुथाय दे जों बयबो नायलांदिनि। बोहैनाय बै क्रुसनि थैया लिंहरदों आंखौ दिन्थिनो गोथांनि लामा आंनि आन्दायनाय जिउआ फैबाय दिनै आं प्रभु नोंनियाव जिउनि जोब्रेङै गोजोनखौ मोननो फैबाय दिनै आं प्रभु नोंनियाव जिउनि जोब्रेङै गोजोननायखौ मोननो बोहैनाय बै क्रुसनि थैया लिंहरदों आंखौ दिन्थिनो गोथांनि लामा आंनि आन्दायनाय जिउआ आंनि आन्दायनाय जिउआ गोसोजों सैनांनाय बैथा गैयै आंनि जिउआ नेनानै दं प्रभु नोंखौनो नोंनि गोथांखौ मोननो नोंनि गोथांखौ बोहैनाय बै क्रुसनि थैया लिंहरदों आंखौ दिन्थिनो गोथांनि लामा आंनि आन्दायनाय जिउआ आंनि आन्दायनाय जिउआ नागिरो नोंनि अननाय लाबोदो प्रभु नों गोदान गान आंनि बे हावरिया जिउआ आंनि बे हावरिया जिउआ बोहैनाय बै क्रुसनि थैया बोहैदों आंखौ दुखुनि लामा बोहैनाय बै क्रुसनि थैया लिंहरदों आंखौ दिन्थिनो गोथांनि लामा आंनि आन्दायनाय जिउआ फैबाय दिनै आं प्रभु नोंनियाव जिउनि जोब्रेङै गोजोननायखौ मोननो फैबाय बोहैनाय बै क्रुसनि थैया लिंहरदों आं
आंखौ दिन्थिनो गोथांनि लामा आंनि आन्दायनाय जिउआव लाफा आंखौ फुरगुनोंजों गोजोन नोंनि सोरगो रायजोआव लाफा आंखौ फुरगुनोंजों गोजोन नोंनि सोरगो रायजोआव थांगोन आंबो फुरगुनोंजों जिरायनो नोंनि खामनायाव बोहैनाय बै खुसनि थैया लिंहरदों आंखौ दिन्थिनो गोथांनि लामा